आंथ' 40-45ल' जादों नोंसोरो जुग जुग जाबाय आरो आबै आबौ दंमोननो बे लामाखौ रायजोआ खोबाय थायाना सरखारा खोआ देलाय देलाय आदा आंथ' मिथिया आदसा हयथ' जोंनि आजि जों 18 बोसोर जाबाय जों जानो 75 बोसोर जाबाय जोंनि सिगां थाखोसेबाव आबै आफानि आबै आबौमोननि माबायावबो आमोलावबो बे सरबा दिनैसिम गाजौ दङ जोङो बेफोरखौ दासिमबो नायफिनाखै नामा जोंनि सरकखौ आदसा बे समनिफ्राय भट होबाय थादोंमोन ना आदा भटआथ' जों एकदम होगासिनो दा जोङो बे बेलायाव बेखौ साननानै नायोबा सरकाराथ' नायफिनथाराखै सरकारा दिनैसिम नायफिनथाराखै होमबाथ' जों भट होआबाबो जासिगोन होमबा भट होयाबो बे एरखम बोरैबा जायाबा होयाबो मोजां रायजोफोर होआ मा भट हैगोन लादो होआ बे लामायाव बानायागौ मानि भट होआ रायजोफोर